खुलुमबाय लोगोफोर first of all दिनैनि दिना happy Father's Day दिनैहाय Father's Day होननानै मानिनाय जायो बेनिखायनो आंहा जेबो गैया I have nothing to share but the only I have is a word very happy Father's Day जायफ्रानाखि गावनि नखरखौ गावनि फेमिलिखौ ना गावनि गथ' गथायखौ मोजां लामाजों देखायनो हादों गासिबोनिसिम very happy Father's Day but I have nothing to share with you आङो माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों but आं Father's Day जोंहाय खुनु रिलेट खालामनानै बाथ्रा बुंनो नागिराखै आरोखि खिन्थु बियो आलादा मोनसे टपिकनि सायावहाय आं बाथ्रा बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय जोङो लाइमोनफोरा माने जोङो माबोरैहाय मासे बा मोस्रोमफोरखौ नायनानै जोङो सोलोंनो हायो सासे मानसि ना बेसेबां हाई लेभेलाव दं मानसि ओमफ्राय मासे मोस्रोम खुनु रुजुथावै जोंना फारागथि दं आरोखि मोस्रोम आरो मानसिजोंहाय अब्लाबो जोङो मोस्रोमफोरखौ नायनानै जोङो माबोरैहाय माखासे सोलायनायफोर लाबोनो हायो जों माखासे गियानफोरखौ बै मोस्रोमफोरनिफ्राय जोङो माबोरै सोलोंनानै लानो हायो नैबेनि सायाव आं माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों ओके आङो फार्स्ट अफ अल बेखौ बुंनो नागिरदों जे मोस्रोमनि खामानि मावनायखौ दोनथ'नानै आङो मोनसे बाथ्राखौसो गोसोखांदों जे मोस्रोमा बिराद रेसपेक्टफुल माने बिसोरो बिराद रेसपेक्ट होलायो गावजों गाव बाट मानसिनि लेभेलाव नोंथांमोना साननानै नायफैदो बेसेबां रेसपेक्ट होलायो नाथाय बै मोस्रोम फिसा इसेबां ना ल' जोंनि थाखाय बेसेबां जोङो गोजौआव दं नाथाय बिसोरो इसेबां गाहायाव अब्लाबो बिसोरनि जेनाखि रेसपेक्ट लेभेला जाहैबाय बिराद हाई नाथाय मानसिया बेसेबां गोजौआव दं बिनि रेसपेक्ट लेभेला मानसिनि लेभेला बिराद ल' अब्ला नोंथांमोना बेसेबां गोजौ गाहाय बेखौ नोंथांमोना सुनायनानै नाय जे मोनसे नोंथांमोना बयबो नुजोबखायो जोंबो नुयो मोस्रोमफ्रा बिराद गावजों गाव रेसपेक्टफुल जेब्लानाखि मानै मोस्रोमा ओरै थाबायबोनानै जेब्लानाखि बिसोरो लोगो मोनगोन बिसोरो मानैजों रेसपेक्ट होलायो बेबायदिनो बिसोरो जेसेबांनाखि लोगो मोनगोन रेसपेक्ट होलायगोन जेसेबांनाखि लोगो मोनगोन रेसपेक्ट होलायगोन नाथाय मानसिनि माबायाव नाय जोङो सिम्पल बुजिनो थाखाय जोंनि बर'नि पलिटिक्सखौ नोङो साननानै नायदो बर'नि पलिटिक्सआव बेसेबां रेसपेक्ट होलायो ना जोङो बेखौ ओरैनो मेगनजों नायनानैहाय सिनायखायो आरोखि बे पार्टिजों बे पार्टि ना पलिटिक्स मोननै पार्टिजों बा माखासे अर्गानाइजेसन बा बिदिनो आफादफोरखौनो हमना लादो बे आफादजों बे पलिटिक्स पार्टि मोननै बा मोनथाम बिसोर पार्टिजों ना गावजों गाव पार्टिजों बेसेबां माने इनसाल्टिं खालामलायो बिसोरो इनसाल्ट खालामलायो ओरै दुसिलायो नाथाय मोस्रोमफोरा बेबायदि हेटिं जेबो गैया बिसोरो समान लेभेलनि बिसोरो खुनु उन्दै गेदेर बेबायदि जोङो माबाखौ नुवा आरोखि नाथाय मानसिनि लेभेलाव उन्दै गेदेर दोहोनि गोरिब बेबायदि बिराद इनसाल्टिं ना खालामलायनाय दं आरोखि जायनाखि गोजौ लेभेलनि बिसोरो फिसा लेभेलखौ बिराद माबा खालामगोन ना बेबायदिनो आरोखि मानसिनि माबाया दानिया फैदो आङो पलिटिक्सखौ बुंनायनि मेन खारना जाहैबाय जोंनि नुबाय थानाय नालाय बिसोरखौ जास्ट आं बेबायदि लानानै फैबाय खिन्थु आंनि मेन टारगेटिंआ जाहैबाय जोंनि लाइमोनफोरखौसो बुंनो नागिरदोंमोन आं जोंनि लाइमोनफ्रा माने बिराद माने रेसपेक्ट होनाय जिनिसा गैला आरोखि माने रेसपेक्ट होनाय जिनिसा टटेलि बेन जाजोब्बाय टटेलि बेन माने आङो माखासे खिनिखौ बुङाखै माखासे मानसिफोर दं जायफ्रानाखि बिराद मोजां बिसोरो साननाय हनाय दंखायो नाथाय माखासेयानाखि ओरैबायदि दङ जे इनसाल्टिं होननाय जिनिस गैयाब्लाबो ना इनसाल्टिं माने सोरखौबा माबा खालामनाय आरोखि ना गेदेर उन्दै जेबो मिन्थियालासे इनसाल्ट खालामनाय लाजि फोनांनाय बा माबा मोनसे बेबायदि सिस्टेमनि आरोखि नाथाय जोंना मा होनो लाइमोनफ्रा खुनु माबा गैला आरोखि सोरबा गिदिर मानसियानो थाथों बेवहाय बे गिदिर मानसिनि सिगाङाव जा बाथ्रा रायलायनांगौ रायज्लायथावि बे बाथ्राखौबो बुंगोन आरो रायज्लायगोन जाय खामानिखौ मावथाव जायो बेखौबो मावगोन हमना लादो मोनसे न'खराव जेन'बा न'खरा मोनसे फिसायानो जा गिदिरानो जा खिन्थु बाव न'खरनि सुबुं दङ नालाय ना आङो बेखौ जास्ट माबा खालामनानै एग्जाम्पोलजों बुंनो नागिरदों जे न'खरावहाय जोङो साफ्रोमबो
एखे लेभेलनि थाया सोरबा न'खराव सोरबा माने मोजां लेभेल माबा थायो सोरबा गाज्रि थायो खुनु बेवहाय माबा गैया जोंना ब्रादार माबाया बुंबाय थायो जेम्स ब्रादारा बुंबाय थायो जोंना आसि थाइबाया माब्लाबाबो एखे नङा आरोना जोङो एखे नङा न'खरनि साफ्रोमबो एखे नङा अब्ला गासै मोनसे समाजनि मोनसे माबानि ना मोनसे रायजोनि साननाय हनायफ्रा बेसेबां फारागथि थानो हागौ मोनसे न'खरनि मानसिफ्रानो समान नङाब्लाना जोंना आसि थाइबायानो खुनु गावनि आसियानो समान नङाब्ला बेखौ जोङो साननानै नायनो हायो आरोना बेयो बिराद मोजां एग्जाम्पल ब्रादार प्रकाशआ बेखौ जेम्सआ बेखौ बुंबाय थायो जोङो बिराद मटिभेसन मोनो बिथांनिफ्राय नाथाय आंनि बुंनायनि खारना बे जाहैबाय लाइमोनफ्रा आथिखालाव मा बाजार स्कुल न' बिसोराव माने सोबनाय जानाय बेबायदिजों जोङो नुयो आरोखि ना बाजारावनो होन बाजार सेट बाजारावनो थांनाय बाजार गेजेरावनो खुनु बेयाव बाजारावथ' गोबां मानसि गेदेरबो थागोन उन्दैबो थागोन ना मान गोनांबो थागोन मान गैयि मानसिफोर थागोन बेवहाय बिसोरो जेनेरेल एकदमबारे फ्रि लाइफ ना फ्रि स्टाइलावहाय ना फ्रि स्टाइल होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिखायो जे फ्रि स्टाइल होनना बुङोब्ला जाहैबाय नोंनि बिन्दास लाइफ बिथांमोननि बिन्दास लाइफ खुनु रावखौबो माने रावखौबो हेडबो खालामनाय नङा ना बे सिस्टेम आरोखि फ्रि लाइफ होनना बुङोब्ला फ्रि स्टाइला रावखौबो हेड खालामनाय नङा रावखौबो रेसपेक्टबो होनाय नङा जास्ट गावसोरनि उइलिंलि फ्रि स्टाइलावहाय बिसोरो थांनो नागिरो बाजारावनो बिसोरो माबा मोनसे सोबथावै जाथावै बुस्थु जानानै देखायगोन बेयाव सोरबा गेदेर थागोन गोरलै थागोन खुनु माबानाय नङा आरोखि ना जोङो उन्दैफोरखौ मा फोरोंलांनांगौ बिसोरनि फिउचारखौ जोङो देखायहरनो हायोब्ला बिराद मोजां नाथाय बिनि सोलाय मा खालामदों जोङो नुगासिनो दं बा मोनसे न'खरावनो होन सोरबा गेदेर थानायावनो बुंथावै बाथ्रा बुंनाय जाथावै लोंथावै बुस्थु जानाय बेफोरबायदि आरोखि नाथाय जोङो बेखौहाय एसे रियालाइज खालामनानै दहाय आं जेरै बुंदोंमोन मोस्रोमा जेरैहाय रेसपेक्ट होलायोना गावजों गाव बेबायदि जोङो रेसपेक्ट होलायोब्ला बिराद मोजां जायो आरोखि ना जोङो समाजा गोग्गो जागोन जोंना मानो आं थांनाय भिडिअआव बुंदोंमोन गोग्गो लाइमोन समाज ना गोग्गो लाइमोन समाजखौ माबोरै जों दालांनांगौ ना बिनि सोमोन्दै आं बुंदोंमोन गोबां बाथ्रा हाबनानै दं नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन नाथाय जास्ट आङो खुनु मोनसे कमफर्टेबल जायगायाव थानानै बाथ्रा बुङाखै जास्ट ओरैनो बुंलाबायबाय आरोना होनब्लाबो नोंथांमोना नायहैनो हागोन आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन ओमफ्राय जोंना मोस्रोमनि खामानिखौ नोंथांमोना नायोब्ला बिराद गावखौनो गाव मटिभेसन मोननाय बायदि मोनगोन जेब्लानाखि नोंथाङा मोनसे जायगायाव जिरायगोन आरो मोस्रोमफोरनि खामानि मावनायखौ नायगोन नोंथांमोना बिराद बोरैबा मोनगोन गावनिफ्राय देरसिन बुस्थु बिसोरो दिखोनो हायो नोंथांमोना साननानै नाय मोनसे मोस्रोमनि थाग्रा जायगाखौ सोर बानायो मोस्रोम फिसा मोस्रोमासो गावसोरनि थाग्रा जायगाखौ बानायो बिराद गोबां बिसोरो गुदुंनिफ्राय माने हा मोनसे फिसा बे ओरै दुमावलि जानाय ना मोस्रोमनि थाग्रा जायगानि जेनाखि दुमावलि जानाय बे दुमावलियावहाय माने फिसा माबासो थायो आरोखि हानि दट फिसा थायो बेबायदि नाथाय बे फिसा दटआ दट नङा बियो फिसा दटआ जाहैबाय मोस्रोमा मोनफा बेखौ रोगानानै गारफैनाय मोनसे दामोलसो दा बियो फिसा दामोलखौ बिसोरो रोगानानै गिदिर दामोल खालामदों ना जोङो बेखौ जास्ट सिम्पोल नायनायावहाय मेगनजों मोनसे दामोल ना हानि दामोल बायदि नुयो खिन्थु बेनि सिङाव जेसेबां परिश्रम दङ बे परिश्रमजोंसो बियो दामोला जादों ना बेखौ जोङो नोंथांमोना साननानै नायलाय गोबां मोस्रोमा बेबायदिनो मोनफा एटलिस्ट गैयालाबो बेसेबां गिदिर दामोलखौ बानायनांगौला 3-4 days 5 daysसो बिसोरनो नांगोन नङाब्ला बिसोरो 10 days सोआनो लानो हागौ खिन्थु बिसोरनाव खुनु माबा गैया आरोखि ना बिसोरनाव जिरायनाय गैयालासिनो बिसोरो मावदों जादों लोंदों ना बेबायदि आरोखि दा जोंनाबो मानसिनि लेभेलाव फैदो जोङो मानसिना जाहैबाय माने मानसिया गावनि जानो थाखाय ना गावनि उदैखौ सुफुंनो थाखायबो माने मावनो माबाया आरोखि ना जोङो आग बाराया माने गावनि उदैखौ सुफुंनो थाखायबो जोङो खामानिखौ आखायाव लाया